बाक्सायाव फिन मैदेरनि उदखाराव जानांदों न' बां माइ माइरं गासिबो सिलिंखार आरो बेनि गेजेराव मानसिनि जिउआ खुनुरोखोमैसो रैखा। हर जायोब्ला उन्दुनो थानो गोजोन गैया जायो बाक्सानि माखासे ओनसोलाव आरो बियो दिनैनिल' बाथ्रा नङा। थांनाय गोबां समनिफ्रायनो बेबायदि गिख्रंथाव जाथाया बार-बार जाफ्लेगासिनो। हरनि समाव आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मैदेर फालोआ मानसि थानाय ओनसोलफोराव फैनानै सानफ्रोमबो न' बां सिफायनायजों लोगोसे मानसि बुथारनाय बायदि जाथायफोरा दासान्दि सोलिगासिनो। बेबायदिनो बाक्सा जिल्ला बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय नयाबस्ति 2 नं सिमलाबारि देबासरा सुबानि दिलीप रामसियारि आरो चित्राबती रामसियारिनि थाग्रा न' बां माइ माइरं जाजोबनानै सिलिंखार खालामलाङो। दिलीप रामसियारिया मिथिहोनाय बादिब्ला हरनि 11 रिंगासोआव खमैबो 40थासो हाग्रानि मैदेरा फैनानै थाग्रा न'जों लोगोसे एसिं माइ दोनग्रा न' गय नालेंखर गासैखौबो सिफायनानै सिलिंखार खालामलाङो। मैदेरनि गाग्लोबनायाव नखरनि बिगोमाया खुनुरोखोमै जिउ रैखा मोनोब्लाबो न' बां सिफायजानानै सिलिंखार खालामजानायाव दुखुजों खाफाल हमनांदों। दा हाग्रा बिफान आरो सरकारनिफ्राय भुगिनांनाय दुखुथिया दिलीप रामसियारिया खहा सुफुंजानो लुबैदों। श्री दिलीप रामसियारि आं गामि 2 नं सिमलाबारि देबसरा सुपा मैदेरा फैदोंमोन हरनि 11टा बाजायाव। बेनिफ्राय फैनानै गासिबो आंनि न' बां लंदं खालामजोबलांदों। फारसेथिं दमखल सिफायदों आरो माइ जालांदों। माइआ 15 मनसो दंमोन। इनिफ्राय आरो माइरंबो दंमोन। माइरंआ बस्थासे दंमोन बेखौबो जालांदों आरो फारसेथिं गय सिफायलांदों। कबाद 20 दालसो खान्था साराय गासैखौबो माने लंदं खालामजोबना गाखैजोबलांदों आरो। जों न' सिङाव दंमोन साथामबो बिसना सायावनो जों जना दंबाय थायोमोन। खुलुमनानै जोङो इसोरनि फारसे जों माने आरज गाबहरनानै जों इसोरनि फारसे दंबाय थायोमोन आरो बिसनायाव जनानै। मैदेरा 40टासो दंमोन। मैदेरखौ माने हरनाया ओरैबायदि जादों गामिनिफ्रा फैनानै बमा गावना होबाय। बेयाव माने मैदेरा साइड जाबाय आरो जोंथ' दा होबथानायखौ जों सानोआनो सरकारनिफ्रायसो जों एसे अनसुंथाइ लुबैयो आरो सरकारनि फारसे। जोंहा न'आ गंसेल' थानाय न'बो गैया। ओंखाम संनाय न' गासिबो माने लंदं जाजोबलांबाय। जों अबाव थानो बिनि थाखायनो माने एसे अनसुंथाइ लुबैयो आरो सरकारनि फारसे। न'खर सेफायनायखायनो बहुत न'खराथ' दुखु मोनदों आरो रायजोफ्रा लोगोआवनो दुखु मोनफादो। मानो होनबा न'खौ सेफायनायनि कुनु माने माबा थानायनि कुनु प्रश्नआनो उथिया आरो न'आव थाजाया परियाला गथाय सारिफाले बेरा सेरा लंदं खालामनानै सुरमार खालामदो। फारसेखै नारेंखल फां फारसे गय बागान नारेंखल बागान दमकल बायदिसिना बहुत बुस्थु सिफायलांदो। मैदेरा अन्तत अनुमान जों 40टासो दंमोन। बे मैदेरफोरखौ बोरै हरनाय जानाय फोरमाय? बे मैदेरखौ दिनै गिरास्तारा न' भितराव दङमोन। इसोर भगबान सिन्ता खालामना किसु समायाव जायगानि गामिनि मानसिफोरा अर बुन्था लानानै किबा रैखा हरदो। खावलायनो सानदों दा सरकारखौ जों खावलायनो सानदों जाहाथे इफायदि जों बायदि जाहाथे मानसिखौ अनिस्त खालामा रायजोफोरा खान्थि थानो हायो। इखिनिखौ सरकारा होबथाबा जों मोजां मोनो। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव 7थि खेब ISPLआ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा-सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो नैथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियास अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमास काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमास काउन्सिल, लाई अटोनोमास काउन्सिल, मारा अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल,
Sakama District Autonomous Council, Karbi Anglong Autonomous Council, Dimasa Hasau Autonomous Council, Bodoland Territorial Region. बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर